लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि समायना नाफाथि ब्लग इउटुब चेनेलाव गासैबो बरायनाय जादों बारना लोगोफोर ओमफ्राय आङो माने दासाननैसो माने बेफोरबायदिनो माने जानला मोनलाबो ब्लग लाबोनो हायाखै आरोना लोगोफोर माने न'आव मावनायाव बिराद ओरैबायदि बेस्थ दंथ'यो थारमाने आङो माने न' बनायगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोन आं माने न' गोदानखौ माने एसे देखायनोसै आरो ओरैनो जाब्बा जुब्बाबाबो एसे देखायनोसै लोगोफोर शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आंजों लोगोसे दङ जा बुरैबो दङ आरोना नै दायो साहा लाबोदोंमोन ओमफ्य न'आ नै बेनिफ्राय हाजिरा मावग्रायानो इले खामानि मावग्राया आरोना सेस बेनो लुजोब्बाय न'खौ ओमफ्राय न' गोदान नायनो फैदो दैथिं नै ओइलाय न' गोदान नायनो फैदो लोगोफोर मिथिबाय बेनिफ्राय न'खौ एसे देखायनोसै आरोना लोगोफोर नै एकदम ओरैनो टाटर टुटर लुबाय आरोना सोरबाफोर साननो हागौ आयो बेबायदि न' लुना थाबाय होननानै आंखौ होमबाबो नोंथांमोना बेफोरबायदि न'आव माने नेसनेल न' होनना बुङो आरोना बेखौ लोगोफोर गोदोनि नै ओरैबायदि समायना बेनिफ्राय बिथिं आरो माइ बारिखा नै एकदम समायना रमायना दुब्लि बारि खाथियाव लुफैखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दै एसे दंखलखौ गायब्रबदो लोगोफोर दंखल गायबाय ओमफ्राय दायो बहुत जगर दंबावदो लोगोफोर माने दा जोबाखै किलार इथिं माबा न' बनायबावगोन ओंखाम संग्रा न' ओमफ्राय इथिं न'आ किलार बे जाबाय पुरा लिरबानो थाजासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं लामाया इथिं आरोना माखाय मानखौ नायसिगोन आरोना पुरा हाग्रा नै समायना रमायना दुब्लि बारियाव माने थाजिम आरोना लोगोफोर बिफां लाइफां खम होमबाबो गाहामानो नै इथिं थालिर बागान दङ नै समायना आरोना लोगोफोर दंखला ओरैबायदि साफा दैया सोरबाफोर देनाङा आंनि लोगोफोर फैनानै माने दुगैफैनो हागोन आरोना लोगोफोर देनाङो माने आंनि समायना नाफाथि ब्लगखौ लोगो हमथावैनो माने जाना फैनानै बे दंखलनि दैखौ लोंनोबो हागोन आरोना फिल्टार खालामाबासिनो ओरैबायदि मजबुत ओमफ्राय न'आ दायो जागासिनो किलार ओमफ्राय दरजा सरजा होना लाबाय औवानि दरजासो लोगोफोर माने सब नेसनेल नै दरजाखौ एसे देखायनोसै नोंथांमोननो थांनानै नै जाजोब्बाय किलार मिथिबाय माने आरो बहुत खामानि दंबावो लाइन बोनो नांगौ लाइन बोआखै न'खौ लिरनांगौ न'खौ लिरनो मोनाखै ओमफ्राय बुधबारफोरालागै लिरनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जों हा गारना दोनदो बे हाखौ ओमफ्राय पुरा ओंखाम संग्रायाव होना लानोसै आरोना लोगोफोर बारा गोजान गैला रौता स्टेसना बे खाथियावनोखा आरोना लोगोफोर एकदम ससे थांबानो मोनोसै ओमफ्राय जानिया मेन इदिं आरोना हिनजावनि न'आ इ साइडआव आरो थाबाय गोजानानो जायो एसे ओमफ्राय बिदिनो माइआ दा मोननो हाबाय माइखौ हाखांनाय लोगो लोगो ओरैबायदि समायना नुसिनबावगोन आरो लोगोफोर दा माइ हाबा माने लांदां लांदां मोनसिगोन आरो एसे बेखिनियानो लोगोफोर ब्लग फैनि जाहोना बेनोमोन गोबावानो जादोंमोन नालाय माने ब्लग लाबोयो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै एसेनो बेखिनिखौ देखायनाय जाबाय ओमफ्राय देनाङा मोजां पुरा अलरेडि जाजोब्बा नोंथांमोननो एसे शेयार खालामबावगोन आरोना लोगोफोर मिथिबाय लोगोफोर देनां मोजां देखायबावगोन ओमफ्राय टाइम मोनथ'थारखादो लोगोफोर भिडिअ बनायनो ओमफ्राय देनां मोजां भिडिअ ब्लग लाना फैगोन गासैबो फेमिलि ब्लग आरोना लोगोफोर गाबोन इथिं खामि सिंखौ इथिं गायना लानोसै माने होना लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेनो कमप्लिट खालामबाय आरो आंनि न'खौ लुनानै एसे देखायनो दे लोगोफोर होनदो बेनो कमप्लिट खालामना होबाय न'खौ आरोना लोगोफोर बियो माने बुंनोबो रोङा खोमाबो खोनाया आरोना लोगोफोर खोमाबो खोनाया बुंनोबो रोङा आरोना बिराद मोजां न' बनायो मोजाङानो नांदो आरोना न' बनायनानै बे न'खौ बेनो बनायजोब्बाय आरोना लोगोफोर कमप्लिट खालामना होबाय ओमफ्राय दा आरो खाम संग्रा दङ बे खाम संग्राखौ सेस फोजोबनोसै ओमफ्राय खिग्रा नोंथांमोना देनां फैबा लोगोफोरा फैबा खिनो नांगोन नालाय खिनायखौबो ओइखिनियाव जावगोन आरोना खाथियावनो माने नोंसोर गिगोन ना हराव खिनो ओंखायनो खाथियाव जावना लागोन दे लोगोफोर टेनसन लाना ओमफ्राय देनां फैनोल' एकदम फैनाङा बाथौ थाङा आरोना फैबानो जाबाय बा टेनसन फ्रि जागोन लोगोफोर भिडिअ बनायनो बरिया ब्लग लागोन आरोना बिदिबा भिडिअखौ बेखिनियाव दोनसै लोगोफोर आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबसनबाय दं चेनेलखौ अननानै लाइक शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय थाबैनो 1K खालामना होथारना लोगोफोर माने सापर्ट मोनदों लोगोफोरनिफ्राय होमबाबो आरो बांसिन सापर्ट होबावदो लोगोफोर ओमफ्राय दाखालि फुजानि भिडिअ होदोंमोन लोगोफोर लोखि फुजा दोनस्रि गार्डनाव थांनाय ओमफ्राय बेखौबो नोंथांमोन शेयार खालामबाय सोरबा माने नायनाल' ओरैनो माने कमेन्टबो खालामा आरोना लोगोफोर एसे दैखौ खिथिनानै देलाय सिरलाय खिथिना होनि लोगोफोर नै दैया ओरैबायदि साफा साव दैसो गायदो दे लोगोफोर बेयावनो 1600 थाखा लादो मथा मथि 2000 थांबाय आरोना लोगोफोर दंखल गायनायाव बेखिनियानो मोनदों लोगोफोर ब्लगा ओमफ्राय बेखिनियाव दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर ओमफ्राय बे माइयाबो जानानै गोलैयोमोन हाखौ ओमफ्राय दायो बन्द'आव गोथौदारना लोगोफोर बेलेगनो माइया ग्रोम जादों बहुत मोजां जादों आरोना लोगोफोर बिदिबा बाय लोगोफोर बेखिनिखौनो देनां मोजां ब्लग लानानै देखायफिनसै लोगोफोर बिदिबा बाय